मानसिखौ नायदो नै निजरा बिनानाव आरो नायो नै लोगोफोर नोंथाङा थामने लाथाय थेवलायनायनि एसे मिथिखाबाय जानो हागौ जोंहा माने मा जादों नङा होमबा लोगोफोर मैदेरजों सोरबा सासे माने मैदेर बिफा मैदेरजों मैदेर माने बुलायदों आरो दै लोगोफोर नोंथांमोना नुखागौ जानो हागौ फेसबुकाव बहुत माने सेयार खालामनायनि थ्रुयै नुखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनै माने मैदेरजों आरो सोरबा सासे माने निजिरा बिनानाव ओरैबादि माने WWE र सोलिदों आरो माने दै लोगोफोर WWE र सोलिदों नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायना लाबोदो आंनि भिडिअखौ मानो जानला मोनला हगारदों खिन्थु मिटिं जागोन न'आव थांबाय ओं दे मिटिं जागोन मिथिगौ ना ओरैबादि रांखिनि बुना फैदों आं नोंबायदि ससियेल मिडियायाव नांलायग्रा बुनो फैखायो नै नोंसोरनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा जोङो मिथिबायना नोंसोरनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा नोङो जोङो मिथिगौ नोङो मिथिबाय बेखौ लांलाय बेखौ लांलाय नोंनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा सिदा बुंखादों आङो मिथिगौ ना नों मिथिबाय नै दे मानसिखौ नायदो नै निजरा बिनानाव आरो नायो नै नालाय माबायदि हा एखमलाय ससमा खमलाय नायनो आङो साला नै बेखौ नायदो नै फैदों नायलाय नै न'आव जागोन दे मिटिं जागोन ओं दे मिटिं जागोन नै नै दादानो दन नैयो मिथिगौ ना नायलाय माबायदि दन बिसोरो नायलाय नै इसोर सानै आरो ना बुनो फैखायो लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिपखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर जोंहा मैदेरजों सोरबा सासे माने निजिरानि बिनानावजों माने ओरैबादि धामाका बुलायदों ट्रेनाव माने लास्ट सिं माने जुता लंपेन्ट गानदो ससमा लादो आखायाव जिबायदि माने बेग खादो एकदम गुन्दी लिडारफोर रखम माने ओरैबायदि माने ट्रेन माने बाग्रायलायनाय ओरैबायदि सौलायलायनाय मा बुंबावनो नङा होमबा लोगोफोर लाजिनांगौलै नोंसोरो कम्पानि दं खामानि मावदों बैसागु बोथोराव रंजानो थांदो मोजाङै मोसाहैनांगौ मोजाङै रंजाहैनांगौ नोंसोर गामियाव माबा मोनसेफोर जिखुनु दायफोर मावदोंबा भुल मावदोंबा गामियाव बेसा खालामहैनांगौ नोंसोरनि बुलाय खुलाया ट्रेनाव नङा नोंसोर ट्रेनाव माने नोंसोरखौ बुलायनाय माने सोरबा सासेनि जिउआ खहा जानाय मानसिया रागाखौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया हा नोंसोर दिनै हौवाफोर रखम जिबायदि माने एकदमबारे गावखौनो गाव माने बिराद हिर' गावखौनो गाव बिराद देहा दंना नोंसोर साला ट्रेनाव ओरैबायदि नांलाय खमलाय जादों नोंसोरो हा लाजिनाय मोनाखै हा लाजिनाय मोनाखै नोंसोरो हा निजिनि हारिनि ड्रेसाथ' जेरावबो खालामो लंपेन्ट गानदो जुता गानदो बुलायलायदो लासिं सिं नोंसोरखौ एक नम्बर जाम्बिसो होनना बुंगोन गासिबो माबा मोनसे दायफोर दं नोंसोर न'खराव थानानै सोरबा बाखां खालामनो नायगोन ना हा मानो बिलाय सोर निजिरानि बिनानाव बिलाय हा लाजिया नोंसोरो माबायदि जातनि मानसिलै मा जातनि जोलैनि मानसिलै एखिजा भटनि थाखाय दावराव दावसि दिनै भट जाबाय दं हा एखे भटनि दावराव इखिनि इलेक्सननि दावराव सोरबा बुथार खुमा जानायनि दावराव सोरबा रेप खालामनो बुथार जानायनि दावराव सोरबा ट्रेनाव बुलायनायनि दावराव हा मा इफोरो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाराद्राय बुंबार दायसो जायो नङा होमबा लोगोफोर आंनि मानसि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आंखौ एसे बर' हारिनि जानानै गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय बर' हारि जिउल' जागोन